बिथाङा लाइ लाफा बायनो थांनायाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ रां जाख्ल'नायनि बाथ्रा बुंनायनि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों आरो जुदि बिक्रम दैमारि बिथाङा जिंगा बिलाव थांनाय जायोब्ला एबा थाङोब्ला होसो हरनाय जागोन। जिंगा बिलनि ओनसोला एबा ओनसोलनि रायजो राजाफोरा बिक्रम दैमारि बिथांखौ होसो हरनाय जागोन जुदि बेफोरबायदि फिन आरोबाव बिक्रम दैमारि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव बेफोरबायदि जुदि नंखाय बाथ्रा बुङो अब्लानिया जिंगाबिल ओनसोलाव जुदि थाङोब्ला बिक्रम दैमारिखौ होसो हरनाय जागोन। नोंगौ नोंथांमोना सैथोखौनो खोनादों, जेराव नोंथांमोना मिथिगौदि बिक्रम दैमारि बुङोब्ला बेरेखा दोलोनि सासे दान्थे बिदान्थे खालामग्रा गोख्रों बिपिएफनि दैदेनगिरि, जेराव गोलाव समनिफ्राय जेराव बिटिआर गोजोन गोरोबथानि उनाव जेब्ला बिपिएफ दोलोआ एबा बिपिएफ सरकारा बायदोंमोन बै समनिफ्रायनो बिक्रम दैमारि बिथाङा बेरेखा दोलोनि जानानै आथिखालनि जा प्रमद बर'नि दैदेननाय सरकार बे सरकारनि सायावबो गोबां माने दान्थे बिदान्थे खालामनायखौ नुबाय थानाय जायो। बिनि अनगायैबो बर'नि माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरखौ बर'नि माहारियारि आफादफोरखौ गोबां बिथाङा सावरायनायखौ नुनो मोननाय जायो। नाथाय बे बाराव बिक्रम दैमारि बिथाङा लाइ लाफा बायनो थांनायाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ हा पाट्टा होनायनि मुङाव एबा हा पाट्टा खालामनायनि मुङाव रां खांना जानायनि सायाव एबा जादों होननानै अजद दैखांनायनि सायाव गोख्रों सोंखारिदों जिंगाबिल दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नमल बसुमतारी बिथाङा, जेराव बिथाङा बिक्रम दैमारि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ कालार होनानै बाथ्रा बुंदों। लाइ लाफा खानो एबा लाइ लाफा बायनो थांनायाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ हा पाट्टानि मुङाव रां जाख्ल'दों एबा रां खांदों होनना बुंनाया टटेलि नंखाय होननानै अजद होदों, गोख्रों फिनजाथाय होदों। जेराव दुलाराय बर' फरायसा आफाद होनना बुङोब्ला बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो थाखाय हर सान खामानि मावबाय थादों, जेराव बर' हारिखौ मुलुगनाङाव एबा मुलुगाव सिनायथि होनो थाखाय हर सान खामानि मावबाय थादों। बे समाव बिक्रम दैमारि बिथाङा बर'नि माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरखौबो बिथाङा ब्लेकमेलिं खालामनो थाखाय उनफाफिनाखै होननानै बाथ्रा बुंदों गोबां माखासे दैदेनगिरि बिथांमोना। आरो बेखायनो बिक्रम दैमारि बिथांखौ जिंगाबिल ओनसोलाव जुदि बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनि गेजेरजों जुदि थाङोब्ला बिक्रम दैमारिखौ जिंगाबिलनि ओनसोलनि रायजो राजाफोरा होसो हरनाय जागोन होननानै गोख्रों बाथ्रा बुंदों। जेराव गोलाव समनिफ्राय जिंगाबिला गोबां दुखु खस्थ'जों रायजो जाबोदों, बेफोरनि बागै जेबो उदिस गैया। बिक्रम दैमारिया बेफोरनि बागै जेबो मिन्थिया, जिंगाबिलनि जारिमिननि बागै जेबो मिन्थिया होननानै गोख्रों फिनजाथाय होदों बिथां जिंगाबिल दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नमल बसुमतारी बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला बिक्रम दैमारिखौ जिंगाबिलाव जुदि थाङोब्ला माबायदि होसो हरनाय जागोन बिथांमोननिफ्राय जों आबुङै मिथिना लानि। खुलुमबाय, खौरांगिरि नोंथांमोनखौ साबायखर बावदों बे खौरां फोसावनायाव जों हेफाजाब होनायनि थाखाय आरो साफ्रोम खौरां नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिमबो बावहरनाय थाबाय। बे खौरां मेलनि गेजेरजों आं नोंथांमोननो मोनसे खौरां फोरमायहरनो हास्थायदों। थांनाय 31/1/2025 शुक्रबार मैयानि समाव डिजिटेल बड' निउसाव जोङो मोनसे खौरां नुनो मोन्दों। बे खौराङा जाबाय बिक्रम दैमारि आरो कासम बसुमतारी बिसोरो जोंनि जिंगाबिल हालामनि सिङाव थानाय आस्राबारि सेन्टाराव फैनानै जोंनि जिंगाबिल हालामनि जिंगाबिल दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ गाज्रि मुं सुनायखौ जों नुनो मोन्दों। बिथाङा जेबो गुमुर मोनालासिनो गुदि बिजौ मिथियालासिनो बिथाङा फैनानै जोंनि जिंगाबिल हालामनि एबसुनि दैदेनगिरिफोर आरो साफ्रोमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ बिथाङा सोंखारनायखौ जोङो नुनो मोन्दों। बेनिखायनो जोंनि गोसोआव दुखु मोन्दों। बिथाङा बेफोर बाथ्राखौ बुंनायनि सायाव एसे साननांगौमोन जे बे जिंगाबिल हालामाव मा थासारियाव दङ बा जिंगाबिल हालामनि माखासे जेंना जेंथोफोरखौ बिथाङा बुजिया सोमजियाखै। बिथाङा डाइरेक्टहै माखासे बाथ्रा बुंनायखौ जोंनि जिंगाबिल दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै सोंखारिदों आरो बिथांखौ बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ होननानै जोङो बिथांखौ सोंखारिदों। नोंथाङा लाफा बायनो फैनायाव
नोंथाङा जानला मोनला जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ नोंथाङा मुं सुदों। नोंथाङा जिंगाबेल हालामाव मानि थाखाय फैदों जों मिथिया। नोंथाङा नोंथांनि मुलाम्फानि थाखाय बा नोंथाङा बेरायनो फैयोब्ला बा नोंथाङा माबा मोनसे खालामनो फैदोंबा बे नोंनि गोसो। नाथाय बिक्रम नोंथाङा ससियेल मिडियायाव फैनानै गुबुन जायगाफ्राव जानला मोनला खोथा बुंनो हायोब्ला जोंनि बे जिंगाबेल हालामाव फैनानै नोंथाङा बेबायदि बुंनो मालाबा हानाय नङा। जों नोंथांखौ वार्निं होदों। नोंथाङा गुबुन जायगाफ्राव फाग्लाफोरबायदि खोथा बुङोब्लाबो जोंनि बे जिंगाबेल हालामाव बेबायदि नोंथाङा खोथा बुंनो हाया। मानोना नोंथाङा जोंनि जिंगाबेल हालामनि दुखु सुखुखौ नोंथाङा मिथिया, बिदि जारिमिनखौ नों मिथिया, आरो जों माबोरै थांनानै दङ, माबायदि अबस्थायाव थांनानै दङ, माबायदि परिबेकआव थांनानै दं नोंथाङा जेबो मिथिया। बेनिखायनो नोंथाङा लास्ट वार्निं होदों। नेक्स्टबाव नोंथाङा बेबायदि खोथा बुङोब्ला नोंथांखौ जिंगाबेल दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जिंगाबेल हालामनि साफ्रोमबो रायजो जानाय रायजो राजाफ्रा नोंथांखौ थोंजोङै एक्सन लानाय जागोन, नोंथांखौ होसोनाय जागोन। बे बाराव बिक्रम दैमारि बिथाङा लाइ लाफा बायनो थांनायाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ रां जाख्ल'नायनि बाथ्रा बुंनायनि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों। आरो जुदि बिक्रम दैमारि बिथाङा जिंगाबिलाव थांनाय जायोब्ला एबा थाङोब्ला होसोहरनाय जागोन। जिंगाबिलनि ओनसोलनि रायजो राजाफोरा बिक्रम दैमारि बिथांखौ होसोहरनाय जागोन जुदि बेफोरबायदि फिन आरोबाव बिक्रम दैमारि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव बेफोरबायदि जुदि नंखाय बाथ्रा बुङो अब्लानिया जिंगाबिल ओनसोलाव जुदि थाङोब्ला बिक्रम दैमारिखौ होसोहरनाय जागोन। नोंगौ नोंथांमोना सैथोखौनो खोनादों, जेराव नोंथांमोना मिथिगौदि बिक्रम दैमारि बुङोब्ला बेरेखा दोलोनि सासे दान्थे बिदान्थे खालामग्रा गोख्रों बिपिएफनि दैदेनगिरि, जेराव गोलाव समनिफ्राय बिटिआर गोजोन गोरोबथानि उनाव जेब्ला बिपिएफ दोलोआ एबा बिपिएफ सरकारा बायदोंमोन बै समनिफ्रायनो बिक्रम दैमारि बिथाङा बेरेखा दोलोनि जानानै आथिखालनि जा प्रमद बर'नि दैदेननाय सरकार, बे सरकारनि सायावबो गोबां माने दान्थे बिदान्थे खालामनायखौ नुबाय थानाय जायो। बिनि अनगायैबो बर'नि माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरखौ, बर'नि माहारियारि आफादफोरखौ गोबां बिथाङा सावरायनायखौ नुनो मोननाय जायो। नाथाय बे बाराव बिक्रम दैमारि बिथाङा लाइ लाफा बायनो थांनायाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ हा पाट्टा होनायनि मुङाव एबा हा पाट्टा खालामनायनि मुङाव रां खांना जानायनि सायाव एबा जादों होननानै अजद दैखांनायनि सायाव गोख्रों सोंखारिदों जिंगाबिल दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नमल बसुमतारी बिथाङा, जेराव बिथाङा बिक्रम दैमारि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ कालार होनानै बाथ्रा बुंदों। लाइ लाफा खानो एबा लाइ लाफा बायनो थांनायाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ हा पाट्टानि मुङाव रां जाख्ल'दों एबा रां खांदों होनना बुंनाया टटेलि नंखाय होननानै अजद होदों, गोख्रों फिनजाथाय होदों। जेराव दुलाराय बर' फरायसा आफाद होनना बुङोब्ला बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो थाखाय हर सान खामानि मावबाय थादों, जेराव बर' हारिखौ मुलुगनाङाव एबा मुलुगाव सिनायथि होनो थाखाय हर सान खामानि मावबाय थादों। बे समाव बिक्रम दैमारि बिथाङा बर'नि माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरखौबो बिथाङा ब्लेकमेलिं खालामनो थाखाय उनफाफिनाखै होननानै बाथ्रा बुंदों गोबां माखासे दैदेनगिरि बिथांमोना। आरो बेखायनो बिक्रम दैमारि बिथांखौ जिंगाबिल ओनसोलाव जुदि बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनि गेजेरजों जुदि थाङोब्ला बिक्रम दैमारिखौ जिंगाबिलनि ओनसोलनि रायजो राजाफोरा होसोहरनाय जागोन होननानै गोख्रों बाथ्रा बुंदों। जेराव गोलाव समनिफ्राय जिंगाबिला गोबां दुखु खस्थ'जों रायजो जाबोदों, बेफोरनि बागै जेबो उदिस गैया। बिक्रम दैमारिया बेफोरनि बागै जेबो मिन्थिया, जिंगाबिलनि जारिमिननि बागै जेबो मिन्थिया होननानै गोख्रों फिनजाथाय होदों बिथां जिंगाबिल दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नमल बसुमतारी बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला बिक्रम दैमारिखौ जिंगाबिलाव जुदि थाङोब्ला माबायदि होसोहरनाय जागोन बिथांमोननिफ्राय जों आबुङै मिथिना लानि। खुलुमबाय, खौरांगिरि नोंथांमोनखौ साबायखर बावदों बे खौरां फोसावनायाव जों हेफाजाब होनायनि थाखाय। आरो साफ्रोम खौरां नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिमबो बावहरनाय थाबाय। बे खौरां मेलनि गेजेरजों आं नोंथांमोननो मोनसे खौरां फोरमायहरनो हास्थायदों। थांनाय 31/1/2025 शुक्रबार मैयानि समाव डिजिटेल बड' निउसाव जोङो मोनसे खौरां नुनो मोनदों। बे खौराङा जाबाय बिक्रम
दैमारि आरो कास्टम बसुमतारि बिसोरो जोंनि जिंगाबेल हालामनि सिङाव थानाय आस्राबारि सेन्टाराव फैनानै जोंनि जिंगाबेल हालामनि जिंगाबेल दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ गाज्रि मुं सुनायखौ जों नुनो मोन्दों। बिथाङा जेबो गुमुर मोनालासिनो गुदि बिजौ मिथियालासिनो बिथाङा फैनानै जोंनि जिंगाबेल हालामनि एबसुनि दैदेनगिरिफोर आरो साफ्रोमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ बिथाङा सोंखारनायखौ जोङो नुनो मोन्दों। बेखायनो जोंनि गोसोआव दुखु मोन्दों। बिथाङा बेफोर बाथ्राखौ बुंनायनि सायाव एसे साननांगौमोन जे बे जिंगाबेल हालामाव मा थासारियाव दङ बा जिंगाबेल हालामनि माखासे जेंना जेंथोफोरखौ बिथाङा बुजिया सोमजियाखै। बिथाङा डाइरेक्टहै माखासे बाथ्रा बुंनायखौ जोंनि जिंगाबेल दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै सोंखारिदों आरो बिथांखौ बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ होननानै जोङो बिथांखौ सोंखारिदों। नोंथाङा लाफा बायनो फैनायाव नोंथाङा जानला मोनला जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ नोंथाङा मुं सुदों। नोंथाङा जिंगाबेल हालामाव मानि थाखाय फैदों जों मिथिया। नोंथाङा नोंथांनि मुलाम्फानि थाखाय बा नोंथाङा बेरायनो फैयोब्ला बा नोंथाङा माबा मोनसे खालामनो फैदोंबा बे नोंनि गोसो। नाथाय बिक्रम नोंथाङा ससियेल मिडियायाव फैनानै गुबुन गुबुन जायगाफ्राव जानला मोनला खोथा बुंनो हायोब्ला जोंनि बे जिंगाबेल हालामाव फैनानै नोंथाङा बेबायदि बुंनो मालाबा हानाय नङा। जों नोंथांखौ वार्निं होदों। नोंथाङा गुबुन जायगाफ्राव फाग्लाफोरबायदि खोथा बुङोब्लाबो जोंनि बे जिंगाबेल हालामाव बेबायदि नोंथाङा खोथा बुंनो हाया। मानोना नोंथाङा जोंनि जिंगाबेल हालामनि दुखु सुखुखौ नोंथाङा मिथिया, बिदि जारिमिनखौ नों मिथिया आरो जों माबोरै थांनानै दङ, माबायदि अबस्थायाव थांनानै दङ, माबायदि परिबेकआव थांनानै दं नोंथाङा जेबो मिथिया। बेनिखायनो नोंथांखौ लास्ट वार्निं होदों। नेक्स्टबाव नोंथाङा बेबायदि खोथा बुङोब्ला नोंथांखौ जिंगाबेल दालाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जिंगाबेल हालामनि साफ्रोमबो रायजो जानाय रायजो राजाफ्रा नोंथांखौ थोंजोङै एक्सन लानाय जागोन। नोंथांखौ